थांनो लागानो एसे लाखाबाय सनाफोरनै आइनि मालखौ आरोना मारो दे होखाव दे बोलो हो आजादि नै इफोरो जों फिसाखौ बेसे सानानै दुगैयोमोन जाबायथ' खुलुमबाय सोनाफोर आंनि जोब्बान ब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावबाय सबायमा जिउ जिउ फवारनाय महर लानो सोनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबजासे नायलांबानो जाबाय आङो नोंथांमोनखौ फुरा इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन ओमफ्राय आखायाव दङ आखिथिंहाय नै दै आधा बाल्थिंनि एसे बारा आरो आइनि मोसौनो हैबावनोसैलाय बदल आं थासान्दि बिमाया एसे रोगानो गगासिनो दङ बेस्रा फैद' ओमफ्राय बेबादिलाय बहाथो समय मिलायबाय थानो थांनोसै आरोना सोनाफोर जोंहाबो दिनैहाय दा माजों थांनाय जायो मिन्थिया आरोना मा होनो दाख्लै फैनायावथ' जिबायदि रोखोमनि फैदों ओमफ्राय आं सानबाय दिनैबो ट्रेनजोंनो थांफिनसै खरस गनायनि आरोना उफ प्रभु र' मोसौनो दै हैग्रोथारसै थाथ'थारला आङो बेनिफ्राय मा होनो बिफाया होनदों मा फैसा गैयि थांबाथां ट्रेनजों थांबाय थानो नागिरदों नोंलाय फायखानायाव जिरायनो थांबावनोसै नामा होननानै बुंदों आरो माने विंगारजों थांथिनदों आरो आरामैनो बाट आंहा माने विंगार गाखोनोसो बाबाय आङो आरोना ट्रेनजोंबा एकदम इजि सहैनाय मोनबाय बास एसे थांनायाव खस्थ' जायो आरोना आंनि आखायनो मोनलोंनाय नंला नोङो गथ' लोंखादो बेनिफ्राय मा होनो ब्रह्मपुत्रआनो दायो जि मोजां लांखागोन सिदा सिदि थांनानैहाय ओंखायनो आं आरो ट्रेनजोंसो थांबावनो सानबाय फिसालाखौ सोंबाय फिसालायाबो माजों थांनो बाबाजों ट्रेन औ बे स्ट्रबेरि फिथाइ औ बियो बे गथ'फ्रा मा मिन्थिनो बिनि नामा मा स्ट्रबेरि फिथाइनो येस स्ट्रबेरि डुप्लिकेट जायो हैद आं मिथिया फिसौ फिथाइसो बेफोर मोसौआ आंनि ओमफ्राय थांसै नालाय सोनाफोर प्लास्टिक लाखाबाय मोसौनो दै होफ्ला मा खानो नागिरदों मिथिबाय निम्बु लांना लाङा नोंथां लाङोलै लेबुफ्रानो नै दासो थाइख्रा आरोना बिनि गेजेराव नागिरबाथाय माबा मोनो आरो मा होनो गोराबो दङ स' बेहाय थाइसेल' मोनबाय नै बेनिफ्राय जोंबोथ' लांबाय नालाय लांबाय एसे गिदिर रोसि गोनांखौसो नागिरनानै लांगोन ना जोंलाय आरो मा नैबो दङ थाइख्रिलागासिनो लाबाय नै सनाफोर बांद्राय गोरा गैया खालाबायनानै लस जागोन ना मालाय आदाया बायनानै गायफैनायसो फुलि बायनानै मालाय गायनायसो आरोना लाबाय आङो एसे मा बायनाय मा मानाय आं खायाबालाय आरो माथो सोरथो खानो खाबाय आरो नायलांबायथ' सनाफोर आं मा बुथुमनानै लांनो हायो आरो आं मा देखायलांनो हायो सेयार खालामनांगौ बुहुद दङ खैफोद आफोद सुखु दुखु गासिबो आरोना दंखल गोदो आबौनि आलु गायबा नै जोंहा गोदो आलु गायबा फिसाला नोंनानैसो गोसोखांबाय आङो हरलाय वेरिं बहायनाय आरोना नै गोदो आलु गायबा बिनिफ्राय वेरिंआव मेचिनखौहाय लगायनानै दैखौ बिनिफ्राय पाइपजों लाङोमोन आरो बैयावसो गायोमोन बिराद आलुखौ आरोना गुगु गागानो और मेरे को स्ट्रॉबेरी प्लांट यहाँ से मिला दंखला दाबो दङ नै ओरैनो लाङा गाज्रि जाबाय नालाय वेरिंआ दाबो दङ आरोना फाहामबा दाबो जागोन आलु सालुखौनो गायलाबालाय आरो माथो होनबावनो दंमालाय आरो माथो लाबबाव आरोना देनांफोर गायोबा गायबायसै आरो दंखायो होननाय जादों ओमफ्राय सोनाफोर जोंनाबो गोदो न'आ बेयावसोमोन गय बायनायाव सबसे फार्स्ट फैजेननाया बेयावसोमोन आरोना ओमफ्राय उनावहाय बेयाव थांबाय आरो मानो होनबा बे जायगायाव खेथि बाथि जेबो जाया औवासुं सेर नालाय ओंखायनो न'खौ लुनानै थानोसै होननानै बेयो आवगाया न'खौ लुदों आरोना फैदो ओमफ्राय सोनाफोर नायदो आं बैसो मोसौ दै हैनानै लेबु खानानै फैसान्दियावनो बेसारै आबैया आलु मनासे होनानै थांबाय आरोना ओंखाम जायासै आंखौ नेस्लाबलायनो हायासै आंहाबो भिडिअ बानाय माने लेबु खाबाय जारलायानो जुत गैया बेस्रा आबैया नै आलु मनासे होनानै थांबाय आंनो गोदो हाबा जाजेनबालाय आङो बाबा गायनायखौनो लाङोमोन आरोना बिदिनो फाल्लाथाम आदा मन गाहाम लानानै थाङोमोन सिथों सिथा जोलैफोरबो गैयामोन ना आंनो लानानै थाङोमोन बासजों थांबाथाय गुगु गागानो आरोना बेनिफ्राय दा आरो माथो बुंबावनो गैला बाबाबो गैला नालाय गावस्रा नायमोनहा बायनानैसो जायो ओमफ्राय गावस्रा आदि गायनो हरदोंमोन नालाय बारा मोनाखै आलुआ एसे फिसासो नालाय आं बेखौ लाङाखै आरो गावस्रानो बायदेरनांगोनसो नालाय ओंखायनो लाङाखै ओमफ्राय बे आबै हरनायखौ लांसै आरोना आरामसे लाब जादों ओमफ्राय सोनाफोर आलुखौ आङो बेयावसो सोस्लायबाय आरोना बे आबैनि मनाया फिसा ओमफ्राय फरटिकमोन ना बोरैबा गोग्लैबायबा गारिफ्राव गाज्रि जागोन ओमफ्राय बिमाया नै लाव थाइसे खाबाय लावा गिदिरथार खिन्थु गोरलैसो आरोखि ना जाख'लायनो हानाय नंला जोङो बेखौनो जाख'लायनो हालागि दाहा गोथावथार लावा एबार फैनायाव लाव जानाय जायासै सोबाय आरो जय श्रीराम आयौ आफा अजन जाथारबाय आइनि मनायावसो सोबाय आरोना सोनानै लाबाय थांनो लागानो एसे लाखाबाय सनाफोरनै आइनि मालखौ आरोना गरमथार जाबा मालाबा गोसोखाङोना
सफासे आरोना नोंथांमोना लाइभ प्रुफ नुगोन आं शेयार खालामलांबाय थागोन बियो आंना बेसे दिन थाङो बुहुत गोबाव थाङो आरोना जों फाग्लि नङा सनाफोर ओरैनो इसेल' बेखौबो मा आं लबजोंसो लादों ओरैनो मालायफोर बायदिबा बेखौ लोंगानिफ्रावनो फोजोबगोन खोमा आं इदि हाया आरोना लाबाबो बे एकदम मा होनो इखौ नै इसेसो इदिबांल' लानो हायो आङो इयो आंना बुहुत गोबाव थांगोन हाबहैलायगोन बा गोखै जाहैलायगोन आरोना जोबजासिमावहाय अब्लाबो लाबाय आङो लानो लुबैनानैहाय बथलखौनो माबा जि किउट सा मोननानै लाबाय आरो गाज्रि मोननो नांला इदिखौ देखायो नामा होननानै आरोना आब'आ गाज्रि फोरोंसिगोन बियो फाग्लि होननानै साननांला आरो बिदि जेबो नङा आं बिदि हाया आरो आजिखालि गथ' गथायफोरखौबो रावबो थगायनो हाया आन्दोआव रावबो माने बिसोरबो सब मिन्थिजोबखायो ओमफ्राय आरो आंनि भिडिअखौ नायदोंबा आंखौ मिन्थिसिगोन आरो दा सोनाफोर नोंसोरनि नोमानैयाहाय बिदि गाज्रि नङा होननानै येस बिथांमोननि सिजौआ डेन्जार जानानै दं आरोना ओम बाबानि सिजौआ आइ मा जादों होनोमोनलाय सिजौखौ हाय सिजौआ मा जानाय होनदोंमोनलाय बारहुंखाजों जदों जाहैदों आरो आं दाखालिनिफ्राय फैनानै मा लांदां मोनगासिनो दंमोन आरो ओमफ्राय आं दिनैसो ध्यान होनानै माने नायनो रोंदों जे सिजौआ बिजौ गैया आरोना दिनैसो नायनो रोंदों ओमफ्राय नायनाय लोगो लोगो अबेबा भिडिअ नोंथांमोना नुबायना ओमफ्राय साननो हागौ नुफ्लांनानै माने बेबायदि होननानै आरोना ओंखायनो आङो माने दिनै खबर मोननायखाय नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय आरोना बारहुंखाजों जदों जाहैदों गोबाव जाबाय बुस्थुआ एसे ओमफ्राय मालाय बोसोर गोदानावसो गोदान गायफिनसै आरो मालाय थारमाने मालाय बैसागोआव आदा बाजै फैगोन नालाय अब्लासो गोदान गायसंसै जाहैदों आरो ओंखायनो थाथ'नोसै आंना जेबो नङा होनना बुंलायबाय मालाय गावनो नोंदाया फुजाबो होनो मोनथाराखै बोसोरसेयानो जानोसै जालायबाय आरो थांनाय बोसोर बैसागोआवबो मोनाखै बैसागोनि आगोलावनो थांनायमोन बिथांमोना ओमफ्राय बैसागोआवबो आं फैनायाव लोगो मोनखायाखिसै आरोना बिनि आगोलावनो थांखादोंमोन माने एप्रिलनि 4 थारिख ना मायाव थांदोंमोन बिसोरो बैसागोआवथ' जायो 13-14 मोनखायाखै आरो ओमफ्राय एबार मोनफैसिगोन आरो बैसागोनि आगोल सफैगोन दे होनना बुंदों ओमफ्राय डेटआ फिक्स जायाखै आरो मैयानो दाख्लैसो रायज्लायहरदोंमोन जोङो ओमफ्राय ओंखायनो आरो एबार आं फैयाबानो बोसोरसे नङाबा आं आदाखौ लोगो मोननाय नङा आरोना ओंखायनो फैगोना बांसिन पार्सेन्ट जानानै दं आरो ओमफ्राय बोथोराव माखासे पार्सेन्टआ सोनारनानै दङ हमनो हाथ'वा बेनिफ्राय आयाबो दुरबल ना बोरैबा मोनो थांसै लागाबाथाय मानसिखौनो एकदम नायनानै बोरैबा मोनो आङो एकदम सिगेदा गिदिना खामानिफोरखौ गेगाय मावो आरोना ओमफ्राय अब्लाबो ओरैनो थाया जिरायनानै एकदम माने लुखुर लाखार खालामबाय थायो मावनानै जाबनाय नालाय बिदिनोसै साइ बोरमाया मानसि गाबो बिसिनालाय बोरमायानो मानैल' फिसा मासे बिमा ओमफ्राय मासे देरफुनाय न'आवनो थाया मालायनावसो थाबाय थायो बिसोरनो दावरावआनो लाजाया आरो ओमफ्राय जों थांबानोसै ट्रेनजोंनो आरोना ओमफ्राय साहा थाहा लोंसै आं दासो सिला सिबखांबाय न' सिबनानै होखांजोबखाबाय आइनोहाय बेनिफ्राय मा होनो माने बे सिजौखौ सोरजोंबा हास'नानै लांजानाय बायदि मोनो आरोना आङो अयथासार आंनि मोननाया आरो गोसोआव बोरैबा मोनो ओमफ्राय जोंहा मा होनो दाउसा दाउदै हाथारो आरो सोरनाबा बोरलि बाथौआव बोरलि होयो जोंहा ओमफ्राय जोंहा माने बेहायसो आरो धर्मआलाय जारजिसै आंहा बेफोराव जेबो गियान गैया आं धर्मनि सोमोन्दै बिदि फरायाखै उन्दैनिफ्राय नुबोदों बेनोसै फुजा होनो मोनबोदों बेनोसै बिदि दं होननानै खोनाबोदों बेनोसै आरोना आरो जाखिनि एसे एनै बुजिनानै मोनथिनानै मोनबाय बेफोरनोसै आरो सोरनाबा जेबो बुंनो हामा धर्मनि सोमोन्दै आरोना बयनिबो धर्मआ एखे गासिबो भगबानखौ फुजिनाय नङा होमबा स' बेनोसै रेडि थफ्ला जोंना टाइम जायाखै होनबाबो थिनहरबाय थायो गोदोनि दिन सानदों मा होनो दालाय ट्रेनजों थांनोबा एकदम ट्रेन टाइमखौ हमहैया होमबा दालाय 1 घन्टा 2 घन्टा आयौ मालाय बिमानिफ्राय 200 लाबावबायसो नै मा इदि मानसि अयथासार दालाय गोदो मा होनो ट्रेन टाइमा जेराव होदोंसै माने 2 घन्टा 2.5 घन्टा गाहाम लेटबाबो स्टेसन थाहैबाय थायामोन बे जुग सानदों आरोना ओजोंनो फिसाजों हयेरसिमाय ट्रेन दंखायो सिन्था गैया दाबो फैयाखैनो ट्रेना अब्लाबो माने 1.5 घन्टासो आगोलावनो थिनहरगासिनो दं आरोना जोंखौ हाख'नाय नङा माख'नाय नङा आयौ टाइम बाजानोसैनो रेडि नोंनि थाखायनो नङाबा थांथ'वामोन आङो थाङै थुङै सोनाफोर थांनायासो केन्सेल जाबाय आरोना जोंना नायलाय एकदम गानखा जोमखा थांबाय बिफायाबो एकदम रोंना हरगासिनो दङ ओमफ्राय ट्रेनाबो लेटनिफ्राय लेट नंमारगौ गोदोनिफ्रानो मोजांमोन आन्दासैनो थांलाबायनाया आरोना वेरिस माइ ट्रेना दाना नायै दुदादागिरि दुगा ओमफ्राय बिराद लेट जाबाय नालाय जाला गाबोन फुंनि माखौ हमनोसै आरोना ओमफ्राय गाबोन एकदम लेट खालामबा ट्रेनखौ जों नेला आरोना ओमफ्राय थांला ड्रेस पार्टि जों चेन्ज खालामफिननोसो सोनाफोर खम जारला र' बाबा सोलायफिनदो ड्रेसा ओरैनोथ' ट्रेना थिग टाइम माबामोन 5टामोन एसे सिगांलायसोमोन ओंखायनो जोङो बेखौनो बिराद मोजां मोनबायमोन जुदि 5टा ओमफ्राय आधा घन्टासो लेट जाबाबो 5:30टामोन आरोखि 6टाबाबो हरजालामोन दा थाङै थुङै 6:30 माबा 6टा जालांगासिनो दङ ओमफ्राय
फाग्लि सहैनानै साफा खालामनांगौ मा खालामनांगौ दिगदार जायोना ओंखायनो सनाफोर थांनायानो केन्सेल जाबाय आरोना थब्ला थब्लि फुरा रेडि जाखाजोब्बायमोन आंना जारलासो र' रेस्ट लायगोनानै लानो बेहाथ' हनै ओंखारखानानै थाङो माने बुथबथब जानानै थाबाय आरोना माथो बुजायबावनो आरोना आङो एसे डेन्जारसो लादा फैदा स' सोरबाफोर माथो खालामनो 1 थारिखबासो एप्रिल फुल होनो हासिगौमोन 1 थारिख नङा 4 थारिखसो आरोना स' आंना जाफ्लांबाय बिदिनो थांनोसै रेडि जाखानायानो ओमफ्राय लास्ट भिडिअ आंना थांनोसै होननाय जागौमोन आरो दा उफाय गैया थाफिनबाय ड्रेस सोलायफिनबाय होननायसो जासिगोन स' मालाबा बिदिनो जायो नङा होमबा गोसोआ आंनाबो एकदम थांखाथारनोसै साननानै मजबुत जाखाथारबायमोन आरोना ओमफ्राय एन टाइमावनो बिफायाबो एकदम होनगासिनो नांला थोना लेट बेसो बांसिन नायो आरोना आंनिफ्राय बेहासो बांसिन खिथाहरो थ' भिडिअखौबो गोलाव खालामला आंना दिनै हालोदा बिदिनो जाहैबाय जायफोरा बेखिनि भिडिअखौनो फरायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय बेसनाफोर थेंक इउ स' माच जायफोरा बेखिनि भिडिअखौ नायलांबाय गोसो गोरबोजों आरोना